Jiwa tunana mari min kasala. Ntamuna boni jaku. So hello logofer, welcome back to my channel. To give you गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसे बयखौ फरायहरबाय लोगोफोर. So दिनैहाय गोबाव जों मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय. तो दिनैनि भिडिअआ लोगोफोर मा होनो लोगोनि मोनसे हाबा फैलायबाय आरोना लोगोफोर. तो दिनैहाय लोगोनि हाबानि मण्डप साजायहैगोन आरोना लोगोफोर. तो गामि खाथियाव माने जोंनिफ्राय मोनसे दै दं आरोना ओरै बर' बाजारनिफ्राय सानजाहा. तो दै बारनानै थांनांगौ आटगाव होननायाव आरोना लोगोफोर. तो बेवहायनो जों मण्डप साजायगोन दायो. मा होनो मैया माखासे जोंनि मण्डप साजायनायाव गोनां जानाय माखासे माने लेखा दाननाय आर्ट बानायनाय बेफोरखौ जोङो मैया बानायबाय आरोना लोगोफोर. तो नोंसोर नायलांबाय थादो. तो जोंनि ब्रह्मनि मण्डप साजायनायाव जों मा बाहायो बेखौ आङो भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन आरोना दिनै लोगोफोर. तो दायो न'आवनो दङ, न'निफ्राय थांसै आरोना दसे थानानै लोगोफोर. तो नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामहर आरोना लोगोफोर. Gua gedan kamu na guys. Injau gedan kake. Koi na Juni. Dia. Koi na Juni beautiful. Nih koi na nih. Guys man, तो यार जब खैनायाबो ओमफ्राय नैबे हाथि इराबट आरोना नैबे इराबट मैदेर खर' ओमफ्राय नैबिथिं नै माखासे तैयार खालामगासिनो. स' गाइस man हाबा लागोआव फाइनालि मोनफैबाय आरोना जोङो. ओमफ्राय दायो दसे उनाव सुरु खालामसै. जोङो टिम मेम्बारफ्रा इथिंजाय नै जिरायना दं आरोना ओरैहाय नै फंबायबो दङ. नै फंबायाबो जोंजों गोसो गुदुं जानानै फैफादों बिथाङा मदद होनो होननानै. ओमफ्राय नैबे फंबाय सासे दङ, फंबाया दुरबल जाना दंथ'यो. दा खोन्थाथ'ला आङो, उनाव मोजाङै खिथागोन मा जादों बिथाङा. भिडिअ मोनसे फैबावगोन आरोना. ओमफ्राय दा सुरु खालामसै. नैलै सासे जोंना आइफन गोदानखौ जा देखायबाय थादों. नै आइफन गोदान मा उथुमायखौ देखायनो होननानै देखायखादों नामा नोङो? नै जागायहांबायना लोगोफोर. जोंना नै एकदम होबाय आरोना गरमा गरमि जावबाय. नैबेनो आरोना नैबेनो हाबा. बिथिं नायब्रा मोखांखौ एसे बिथांनि हाबा आरोना गाइसमोन. सोंथ'लालै. ओमफ्राय जों मैया दाननाय जिनिसफोरा नैबे आरोना लोगोफोर. नै जोंना लोगोफोर ओमफ्राय खामि दोननाय हाबाफारि सोलिगासिनो आरोना दायो। ओमफ्राय नै लोगोसे रेस्ट लादों जोंनि सोलिगासिनो। नायलांबाय था लोगोफोर।
बेखिनि दाना दोनबाय आरोना जोङो हानि हानाय हाबाफारिया दसेनो जागायनोसै जोङो So guys, gelumस्राव जोबलायलायबाय आरोना बानायनानै ओमफ्राय जोबथ'वाखै दाबो नैबे समायनायनि थाखाय जोंनावहाय मा होनो प्रेजेन्ट पेपार कालार पेपार ओमफ्राय बे गोजौआवथ' नै जोंनिया दाननानै लाबोनाय बुस्थुखौ होबाय बेयावबो नैबे खुन्थायावबो होनो दंबावो आरोना लोगोफोर स' आरो बहुद बुस्थु दंबावो दा नुलांबाय थागोन नोंसोर नायलांबाय था लोगोफोर गोबाव खामानि मावनायनि उनाव नै बेयाव स्पिरिट मोनलोंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आं दसे मन्दपनि साजायनाया नै अलमस्ट जाहांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बेयावहाय मा होखो नायदो लोगोफोर जोङो रिबनबो सिथाबबाय आरोना ओमफ्राय आरो नै बेहाय गाहायाव दंबावो ओमफ्राय आरो माला आलायनाय दंबावो बिनि उनाव माला आलायखांबाथाय जोब्बाय आरोना गाइस स' लोगोफोर अलमस्ट जोंनि मन्दप बानायनाया जोब्बाय आरोना जोब्बाय माने जोबथारसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबाव दा लास्ट फिनिशिं नै बिथाङा आसोला मैदा सारफबगासिनो नै समायनायनि थाखाय दा बेयाव आरो लोगोफोर आबिर होनो दंबावो आरोना आबिर होबानो बेरखांसिगोन ओमफ्राय दा रिबन मोननैसो होनो दंबावो गोजाननिफ्राय देखायनोसै बायदि नुगोन लोगोफोर वाव बेबायदि होयो जोङो सा संग्रायाव ओमफ्राय बिनिफ्राय बिदि होसिगोन सार रिसेपसननि देलाय होग्रा मेन सारा बेनो जोंना बिथाङा अमा गोदाना दासो सफैदों बिराद गोलोमजोब्बाय माने अमा गोदानानै बेस्रा बिराद गोलैजोब्बाय जोङो लोगोफोर ओमफ्राय दा जों रेस्ट जाना खामानिखौ मावनानै माबायदि मोनखो
finishing होनोसै नै बेवहाय आं बिबार थुनो नागिरदों आरोना गाइसमोन ये फूल निकल गया यहाँ से नायग्राफ्रा मारै जाखो? नायग्राफ्रा मोजाङानो नुदों खैथाला खैथाजाबनि बेखौथ' 10 आवार्सआसो खिथानांसिगोन नोंथांमोना बहानि जाखो? So guys man, finally जोङो मण्डपनि हाबाफारिखौ फोजोबबाय आरोना साजायनानै ओमफ्राय नायदो माबायदि नुखो इथिंजाय कमेन्टआव लिरहरदो ओमफ्राय लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामहरदो लोगोफोर ओमफ्राय नैबे फंबाया फैफादों आरोना जोंजों एकदम खामानि मावफानांबाय बेस्रा फाइनालि जोब्बाय जोबनानै ओमफ्राय फंनैसो बुंदो मण्डपखौ बानायनानै फोजोबनो हानायनि माबायदि मोनदों दायो मेंग्लि जोबोद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय जोबफैनानै दा जोङो रेस्ट लानोसै आरो फ्रेश जाहैनोसै जों गाबोननि उनाव माने जोङो मोजाङै नायफैनोसै मोजां आलासि फैगोन ना बे मण्डपखौ नायनो गोजोननाय थाबाय ओमफ्राय नैबे सासेया जोंना मेंथारबाय जाला हनै फिसा मा नांगौ आं बाबा जाबाय नोंथाङा मण्डपखौ दंबावो सोंनो नागिरदों र' बिथाङा एकदम मण्डप बानायनायनि बिराद सिगांनिफ्रायनो दंबाय थायो आरोना लोगोफोर बहुत सिगांनिफ्रायनो मावै दिनैसिम बहुत मण्डप साजायबाय ओमफ्राय दा गावनि हाबायाव सोर साजायगोन बेखौ बुंगोन आरोना बियो नोंथांमोना जायफोर बानायफैनो गोसो दङ आंनियाव बानायफैनो आंनाबो बारा गोबाव गैला जासिगोन गावबा गाव आइडिया लानानै ना मा जाखो लानोसै एसे साजेस्ट खालामनांगौ जाबाय बरिया अके स' लोगोफोर उनथिंजाय गोसा मिउजिक गाबदों बेखायनो आङो बेखिनियावनो फोजोबसै भिडिअखौ थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन आरोना बाय बाय